खुलुमबाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। 110 जौखोन्दो रोखा बड'लेण्ड जाया बेखौ सोर बुंदोंमोन? मानगोनां हाग्रामा महिलारि सार। बिथांनि जि बुंनाय राव गासैबो जों उल्टां फाल्टां नुनो थांगासिनो दं। बेयावनो जों सिनायो बिथाङा राजखान्थिनि थाखाय गासैबो लामाखौ क्रस खालामनो हागौ। बिथाङा दाख्लै बावैसो बुंबावबाय जे बिपिएफ दोलोआ सरकाराव फैयोब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बरनगोन। बिथांनि दैदेननाय समाव मानगोनां देरनाब्ला सार एबा रन्जन दैमारि सारा जेल जादोंमोन। ना बिथांखौ बख'नो थाखाय नाजादों, ना बिथाङा बिथांनि थाखाय उकिल हमनानै होदोंमोन, ना बिथाङा रायजो राजाफोरनो बेनि सोमोन्दै सावरायनानै होदों जे बिथांखौ बर'नो थाखाय नाजादों जों, ना बिथांनि थाखाय बिथांमोना बै समाव धरना होदों ना गेदारिं होदों, जेबो गैया। ना रायजो राजाफ्रा बहाबा गोसोआव दं नामा? गोसोआव थानो हागौ खायसे। सोरबायदि सुबुंनि खर'आव गोसोआव थागोन बेनो जाबाय बिपिएफनि आइटि सेल। बिपिएफनि आइटि सेलनि खर'आव बियो गोसोआव थानो हागौ गेदारिं खालामनाय, धरना होनाय, मुभमेन्ट खालामनाय जे रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ होननानै। माब्लानिफ्राय स्टार्ट जानाय रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ नङा? जेब्लानिफ्राय मानगोनां प्रमद बर' सार सरकार दैदेननाय बै समनिफ्राय मानगोनां प्रमद बर' सारनि नाजानायाव बयबो जांख्रिखांथाय खालामदों, बयबो नाजादों बिथांखौ बर'नो थाखाय। नाथाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि सरकार दैदेननाय समाव, बिपिएफ पार्टिनि सरकार दैदेननाय समाव बिथांमोना मा बुङोमोन? मानगोनां जोंहा बड'फा बिथांनि जि मुभमेन्ट खालामनाय, मानगोनां प्रमद बर' सारनि मुभमेन्ट खालामनाय, गुत्तै रायजो राजाफोरनि मुभमेन्ट खालामनाय, आरो लोगोसे एनडिएफबि फाउन्डार देरनाब्ला सार रन्जन दैमारि सारनि जि मुभमेन्ट खालामनाय, बेखौ बिथाङा 110 जौखोन्दो बड'लेण्ड जाया होननानै बिथाङा मा बुङोमोन? लाजि फोनाङोमोन। लोगोसे दा बिथाङा बुंबावबाय जे देरनाब्ला एबा रन्जन दैमारि सार बिथांखौ जों सरकार दायोब्ला बरनगोन होननानै। बेयावबा बे मा बुंनाय जाखो बेयो? एसेबां सरकार दानो थाखाय, मासि पावाराव फैनो थाखाय एसेबांखिनि थगायगासिनो दं। बिथाङा बड'लेण्ड खालामनांगौ आरो बड'लेण्डखौ जाहोनांगौ बे बाथ्राखौ बुंनो हाया। बिथाङा मा बुंनो हायो नायदो? पलिटिक्सनि थाखाय दा ट्रेन्डिंआव सोर सोलिदों? मानगोनां रन्जन दैमारि सार। दा बेखौ लानानै बिथाङा बे बाथ्रा बुंदों। इभेन बिथाङा धोरोमखौबो गाराखै। बिथाङा बै समाव मानगोनां प्रमद बर' सारखौ हिन्दु धोरोम सुबुंफोरखौ ख्रिस्टानिटियाव सोगासिनो दं होननानैबो बिथाङा बै समावहाय पलिटिक्स गेलेखांबाय। मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिखागौ। आरो बिनि गेजेराव बेबो खामानियाव होदिया। इभेन बिथांमोना मानगोनां प्रमद बर' सारनि सावगारियाव बायदिसिना बिथांमोननि आइटि सेलफ्रा नंखाय फेक एडिट खालामनानैबो भाइरेल खालामनायाव माहिर आरो मास्टार। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गोबां माखासे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बेबायदिनो सिगां बाथ्रा बुङै भट लाबोदोंमोन। नाथाय बे समा गैलिया। माब्लानिफ्राय गैलिया? जेब्लानिफ्राय इउपिपिएल दोलोआ सरकार खुंबाय बै समनिफ्राय मानगोनां जोंनि रायजो राजाफ्रा आजादि जाबाय। मानि थाखाय? मा होनदों? खेबसेयावनो वान टाइमावनो एसेबां बुरजा मासि देरहानो हादोंमोन। बिकज हाग्रामा महिलारि सार बिथांखौ बयबो बाबाय। बिथांनि जि माखासे मा होनदों थगायनाय, बिथाङा गोबां कमेडि खालामो। नाथाय कमेडियैनो बिथाङा राजखान्थिखौ गावनि फारसे मुलाम्फानि थाखाय बाहायलांगासिनो दं। बेखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनदों। नोंगौ बिथाङा कमेडि खालामनानै बयनिबो गोसोखौ बोनो हानाय केपासिटिया बिथांनाव दं। नाथाय रायजोनि फान्ड फैनाय, रायजोनि थाखाय जौगासारनो थाखाय रां फैनाय, बै रांफोरखौ मिनि बिथांमोनहा बहा बाहायो बिथांमोनासो मिथिगौ। नाथाय रायजो राजाफोरनो जेबो खबर होआ। नाथाय दानि सरकार, मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार, बिथांमोनहा फेसबुकनि दारै, इउटुबनि दारै, भिडिअनि दारै बहा डेभेलपमेन्ट खालामदों, बहा फाउन्डेसन खालामदों, रायजो राजाफोरनो स्किम बानायना होदों। 3 बोसोरनि गेजेराव बेफोरखौ सोब अनलाइन नोंथांमोना नुनो मोनो। नाथाय नोंथांमोना बुंनो हागोन ना हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकार समावहाय नोंथांमोना बेबायदि नुदोंमोन? ना नोंथांमोना बेबायदि दा जेरै हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार समाव नोंथांमोना माबा मोनसे बुंनो हादोंमोन ना? दा दिनै नोंथांमोना प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव प्रमद बर' सारखौ एसेबांखिनि जावनो हायो, बुंनोबो हायो, सोंनोबो हायो। नाथाय नोंथांमोना मा होनदों? हाग्रामा महिलारि दैदेननाय सार सरकार समाव नोंथांमोना बेबायदि बुंनो हायोमोन ना? बुङोब्लानो माथो बुयोमोननो मायोमोननो बेबायदि बुङो नोंथांमोना।
दा दिनै गोबां रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बुंदों जे बिथांमोननि दैदेननाय समाव बेबायदि जेसेबांखिनि इम्परटेन्ट रायजोनि थाखाय मुलाम्फा जाथारगोन बेफोरखौ खाबु मोनाखैमोन, नाथाय मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय समावहाय खाबु मोनदों। सेल्फ हेल्प ग्रुप दिनै गोबां सुबुंफोरनो मदद होदों आरो लोगोसे मा आइ अनसाय बिथांखि गोबां सुबुंफोरनो मदद होदों। स्कुल एडप्शन प्रग्राम बेयो गोबां रायजो राजाफोरनि थाखाय मदद होदों। बड'फा इयुन सुपार 50 मिशन बे गोबां रायजो राजाफोरनि थाखाय मदद होदों। गोबां रायजो राजाफोरनि थाखाय मानगोनां रायजो राजानि थाखाय। दिनै बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ जोङो नुयोब्ला बा खोनायोब्ला गावनि लाब सार्थनि थाखाय जेरैखि जायाबाबो बिथांनो मा नांगौ? सिट नांगौ, पावार नांगौ। दिनै इभेन बिथाङा एसेबां बिथांनि दैदेननाय समावनो मानगोनां दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा जेल जादोंमोन, नाथाय बिनि सोमोन्दै जेबो बुङाखैमोन। ना बिथांखौ बर'नो थाखाय रायजो राजाफोरखौ जुथुम्मा खालामदोंमोन, ना बिथांखौ बर'नो थाखाय रायजो राजाफोरजों सावरायदोंमोन, ना बिथांमोना बिनि सायाव मिथिं रायलायदोंमोन। जेबो खौरां गैया। इभेन बिथांनि दैदेननाय समावसो हमजादों। दिनै रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि सारखौ मोजां मोनो आरो मानगोनां प्रमद बर' सारा बिथांखौ बर'नो थाखाय नाजागासिनो दं। इभेन बिनि थाखायनोथ' बिटिआर एकर्डआबो जांबाय आरो बेखौ बर'नो हाहां जागासिनो दं। नाथाय बै समावहाय रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेनो थाखाय महाराजा बायदि जानानै फैलायबाय, बेनो जाबाय बिथाङा। आरो बिथाङा मा होनदों? रायजो राजाफोरनि सिगाङावहाय फेक प्रमिस, फेक माखासे डायलग, नंखाय डायलग होफ्लालायबाय जाहाथे बर'नो सिगोन आं बेखौ। रायजो राजाफोरनो सान्ति नांगौ, गोजोननाय नांगौ। बै गोजोननायखौ मानगोनां प्रमद बर' सारा होदों। थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बिटिआर जिन्दाबाद। थेंक इउ।